पहले राज ने ये किंगडम का ऐसे इम्प्रेशन होता था, मगर अभी डेमोक्रेटिक सिस्टम में आम पब्लिक का इलेक्टेड का एक होता है, इसलिए ये राजभवन को नाम चेंज करते हुए लोक भवन के नाते तय किया है। ये कल से इसका नाम लोक भवन होगा। बसराय खेंखेंकेना ओ रोमान स्क्रिप्ट आंदोलन मा खाली बांग्ला बाय सैजाव कहनाय ओ बसर ब्रंना कयबार आंदोलन खालिसिनाय ओ बसराय खेंखेंकेना बियां पोस्टबन तबन तमाहाय बमं सलायनाय बियां राजभवन लोकभवन सलायनाय बसराय खेंखेंकेना ओ तिप्राजक रेप खायजागनाय ओ और जागा फनो जागनाय ओ अतो बास रपरे सपरे खायजागनाय बसराय खेंखेंकेना ओ बने दुकानाव का बुजाक सिनाय ओ सिनि तिप्रासा चलारफना बियां बियां थां ताव जाक सिनाय बुथार जाक सिनाय अमा समस्या ने पाइमं करिका बसराय खेंखेंकेना ओ गुबुननि दफारना फातार हास्तिनि तविनाय दाफाय मानेबो तै थाखलाय लांलिया आंखे मानसगो अमा जत समस्यानि एकतान समाधान आमंका आलादा राज्य इको ओ आलादा राज्य माना बागै जों तिनि सभा खायलायबो ओ आलादा राज्य माना बागै सभा खायमा जागा ताबो रनाय हिनै सावैनाय रलिया अर्धेक फरग्रा सिनाय हानि क्षमता रांनि क्षमता फरनाय हिनै रोग्रालिया हांगाखे ओ रोग्रा एकनाय रनो आंखे काब्रावै कासरेबै काथारै नों बायता तंलिया हिनै याकारै नों मुसुंग अमखाने व्यक्तिगत मुसुंगमानि किन्तु आंहाय डेविड मुरासिं लेतै बसगला सजगै तंसिनाय बा मुसुंगमान एंकेत आंबो ओ सुरायबारि गेटआव थाङैनो का सवैनाय जेल के जेल हाबैनाय रमजाके थांबो जासोबायसो मायके माने निजेने हावनो मायके अधिकार करिखायनाय बनि तलाके सातक जागै थंजागैनाय सेसरब जागैनाय बखा दुमदुमै सुगार से बारसिबायसो सुगार प्रेसार से बारसिनाय सुगार से बारसिनाय बखा शांति मालंलियासि रलायखेरलायनाय डाइरेक्ट कासोयनाय आंदोलन खायनाय जेल के जेल हाब तमा जाबायसि अमा जानिके मुसुक मानायसि किन्तु डेविड मुरासिंके थैके थैसिनाय जातिनि बांहिनाय ओ आं थैसिनाय मानस दस ताके थैना रना मुसुक जागलिया गजा बक्साके किन्तु बेसि दिन आं तला तंगमाया दौ बै खायथों खायाथों आंला पेसरानाय हेसि